खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 12 सेप्तेम्बर 2020 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनै साना बारा मोजां नङा। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। देहाया मोजां थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोजोननायनि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा। गोब्राबै मावनांगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोजों रायखोमा जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननाय नङा। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा थगायजानानै गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। रांनि खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गुबुननि थाखाय जिंगाया बांगोन। हारसिं थानो गोसो जागोन। सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन लानांगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां गेदेर मुंदांखा सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। बेलासे समहालागै सोरबा सुबुंजों मेगन साजागोन। सांग्रां थानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन। नाथाय अब्लाबो हानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। बहाबा दावबायहैनानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। नाथाय रांखावरिनि खहा जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन।
बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन आरो देरहासार जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों गोबां जायगायावनो लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव रोंगौथि बांगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729।